बाक्सा जिल्लानि मसलपुराव ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय ई-रिक्शा आरो आइस बक्स रानदों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव बिटिआर सरकारनि ना बिफान आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय ई-रिक्शाजों लोगोसे आइस बक्सफोर राननानै होदों। बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव गावनि नखर आरो फालांगि खालामनानै जिउ खुंनो हानाय बादियै ना फिसिग्रा बिफाननिफ्राय ई-रिक्शा आरो आइस बक्स राननानै होदों। गावनि नखरखौ सोलिनो थाखाय फालांगि खालामनानै गोख्रोंसिन खालामनो हानाय बादियै बिटिआर सरकारनिफ्राय राननानै होनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सा 25 ना फाननानै जिउ खुंग्रा नखरफोरनो बे ई-रिक्शा आरो आइस बक्सफोरखौ राननानै होनाय जायो। बिटिआर सरकारनिफ्राय ई-रिक्शा आरो आइस बक्सखौ मोननानै मुलाम्फा मोनगिरिफोरा गावनि गोसोआव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावनायखौबो नुनो मोनो आरो बेनि गेजेरजों नखराव सोलिनो हानाय जागोन होननानै खुसिजों फोरमायथिदों। বিটিআর প্রমোদ বড় নেতৃত্বত আমার রাকেশ ব্রহ্ম ছাৰে আমাৰ মানে গোটেই বিটিআৰ প্ৰত্যেক 4টা সমষ্টি গোটেইখিনিকে ই-ৰিক্সাৰ লগতে মৎস্য বেপাৰীসকলৰ যিখিনি সা সামগ্ৰী থাকে এইখিনি বিতৰণ কৰিছে। আৰু ক'বলৈ গ'লে আজি বুলি নহয় আমাৰ বিটিআৰৰ ৰূপ একেবাৰে সলনি কৰি দিলে আমাৰ প্ৰমোদ বড় ছাৰে, তাৰ কাৰণে আমি সুখী। 35 জনে পালে। আমাৰ বিটিআৰ 4টা সমষ্টি মুছলপুৰ, দিহিৰা, ককলাবাৰী, বাগানপাৰা 4টা সমষ্টিতে দিয়া হৈছে। गिबियावनो जोबोद साबायखर बावनाय जाबाय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो नागरिक हिसाबै सोलिना जानो थाखाय आइसजों लोगोसे ई-रिक्शा होदों। बेवहाय आं माने लाख'हायै गोजोननायखौ मोनदों। जिहेतु जोंफोरा सोलिनायनि थाखाय जेबो राहा गैखायामोन। दा बेबायदि ई-रिक्शाजों लोगोसे आइस होनायाव जोंनि जि सोलिनो माने थाखाय माने जों सानदों बेखौ जों जाहाथे बेजोंनो सोलिलांनो हायो। आगोलावथ' जेबो मावा, जोंहा ओरैनो खेथियाबो खम दङ नालाय एसे एनै खेथि मावनानै जायो। मेसें बोथोराव जोङो एसे एनै मैगं थाइगं आरो दैज्लांनि समाव जोङो माइ आबाद मावनानैनो बेबायदिनो थोब्ले माब्ले सोलिना दङ आरो दासिम। न'खरजों लोगोसे थाव संख्रिजों लोगोसे माने गथ' गथायनिबो एसे खरसा ओंखारगोन बा गथ' गथायखौ जोङो बेजोंनो फरायलांहोनायनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन नामा बेखौ जों दा मिजिं थिदों आरो। মই প্ৰমোদ বড়ো ছাৰ লগতে ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ আৰু আগন্তুক দিনতো যাতে তেখেতে এনেকৈ যাতে নিবনুৱাবিলাকক ভালদৰে দিব পাৰে এই বস্তুটো মই আশা কৰিছোঁ। আৰু আজি যিখন মোক বস্তু দিছে ই-ৰিক্সাখন, এইখন দি মোৰ বহুত কামত আহিব। এই বস্তুটো কাম কৰাত মোৰ সুবিধা হ'ব আৰু আগন্তুক দিনতো দি থাকক তেখেতে। আগতে মই এনেই কিবা কিবি কাম কৰি আছিলোঁ আৰু ভালকৈ চলিব। এতিয়া বহুত সুখী। আগতে চাইকেল দি যাব লগা হৈছিল, এতিয়া মই এখন দি যাব পাৰিম এতিয়া ধুনীয়াকৈ। কেতিয়াবা মাছত নেগেলি মই হয়তো এতিয়া মানুহো লৈ যাব পাৰিম, মই ভাড়া মাৰিব পাৰিম সেই বস্তুটো। আৰু তেখেতৰ দীৰ্ঘজীৱী হওক আৰু আগন্তুক দিনক তেখেত আহক, সকলোৱে ভোট দিয়ক।